खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मोसाहारि तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा मैया सानसुमैफोरनि जथुम खुंदों। तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव सानसेनि हाबाफारि लानानै तामुलपुर फरायसालिमानि अडिटोरियामाव तामुलपुर जिल्लानि साफ्रोमबो सानसुमैफोरखौ लानानै गेरेमसा बर' माहारि आरो बेखौ दाफुंनायाव सानसुमैफोरनि बिफाव आयदाखौ लानानै मोनसे गुवारै सावरायलायनाय हाबाफारिया मैया जानानै थाङो। बे सानसुमैफोरनि जथुमायाव बायदि बायदि बिबानाव थानाय सानसुमैफोरा नुजाथिदों। जथुमाखौ सामलायो तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बासिराम रामसियारिनि आफाद सामलायनायाव मोजाङै मोजां जानानै थाङो। बे हाबाफारियावनो बाहागो लायो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि खोरोमदाव औवारि बिथाङा बाहागो लानानै बेसेनगोसा बिबुंथि लाखियो। बेनि अनगायैबो बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि बिनय कुमार नार्जारी, 52 नं तामुलपुर विधानसभा बियाबनि एमएलए जलेन दैमारी, देवलकुसि जौसिन फरायसालिमानि फोरोंगिरि बिनान्द स्वर्गियारी, तामुलपुर फरायसालिमानि गोरायुं जगेन बर' आरो तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि नेहाथारि बिथांमोनजों लोगोसे गोबां सानसुमैफोरा बाहागो लायो। तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव सानसुमैफोरनि मोनसे जथुम जादों आरो बेवहाय गोबां जोंनि तामुलपुर हालामनि सानसुमै बिथांमोनहा बाहागो लाफैदों आरो बेयो जोंनि माहारिनि थाखाय समाजनि थाखाय गोबां बेवहाय जोङो दिनै बर' माहारिखौ ग्रेट कमिउनिटि एबा गेदेमा बर' हारि हिसाबै दाफामनायनि जिफोर आयदाफारिफोरावहाय जोङो गावजों गाव मिथिलायनायजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गासै बेवहाय बाहागो लानाय सासे सासे सानसुमै सुबुं हिसाबै माबायदि इयुन समाजाव बर' हारिखौ गेरेमसा हारि दानायनि थाखाय बायदि बिथांखि लानांगौनि सायाव बाहाय बिथांमोनहाबो बाहागो लादों आरो जोंबो बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै बाहागो लानानै बिथांमोननि गोलाव सम हारि अनसायबोनाय आरो दासिम बर' हारिया जुजिनानै दावगानो नाजानाय जि मोनसे हारि हिसाबै जोङो जे गायसननायखौ लानानै दायै जोङो गासै इयुन जोलैखौ बर' माहारिनि लाइमोन जोहोलाव गोदान दानि समनि जे गोरों जालांनाय एबा जोहोलाव सेंग्रा सिख्लाफोरखौ बर'नि माहारियारि बादजों बर' हारिनि दिदोमथिखौ लानानै माहारिखौ गेरेमसा खालामनांगौनि बिथांखिखौ लानानै माबोरै जों बे गोसारथायखौ लांनो हायो बिनि थाखाय दिनै बेवहाय बेबायदि मोनसे सावरायनाय जादों आरो बेखायनो गुबुन गुबुन समावबो दखरा लेभेलाव आरो बायदि गामि ओनसोलाव बेफोरबायदि जोंनि सावरायनायखौ जोङो लागोन आरो बेजों जाहाथे बयबो सानसुमैफ्रा बाहागो जानायजों मोनफ्रोमबो बाहागोआव गावबागावनि गोहोजों जाय जायगायाव सोरबा साख्रि मावदों, जाय जायगायाव सोरबा फालांगि खालामदों, जाय जायगायाव सोरबा आबाद मावनानै दङ, जाय जायगायाव बिथांमोना समाजनि हाबा मावगासिनो दङ, माहारियारि आफादजों हाबा मावगासिनो दङ, दा मोनफ्रोमबो सेक्सननि बिमा बिफा दिथागिरि सादारन न'खरनि बिमा बिफा बयबो बेफोर बिथिंखौ नोजोर बोनानै जाहाथे बर' माहारिखौ गेरेमसा खालामनायाव गेदेमा हारि खालामनो थाखाय बयबो नोजोर बोनानै खामानि मावलांनो हायो बिनि थाखाय जों बे बिथांखिखौ लानानै दिनै तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बे हाबाफारिखौ लानाय जादों। बर' रावा संबिधाननि गनायथि मोननाय 80 सिडुलनि मोनसे गनायजानाय राव, जेरै असमिया राव बर' रावा एखे समान मोनथाय दङ आरो बेखायनो दिनै आसामाव बियो मोनसे एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज आरो बेनिखायनो जोंबो लुबैयो जे मोनफ्रोमबो मावख'आव मोनफ्रोमबो अफिसाव दिनैनि समाव बड'लेण्डजों लोगोसे आसामाव गोबां अफिसारफ्रा जोंनि हारिनि रावखौ बर' रावखौ एखे मान सनमान होनांगौ। संबिधानिक मर्यादाजों जेरावबो पस्टार बेनारावहाय अफिस मावख'फ्राव लिरजानांगौ बेखौ जोङो माने गुबुननिखौ खोमोरना लिरनांगौ जों बुंनो नागिराखै। मालाबा दरखार जानायाव बेबायदि सोमावसारनो बिग्रायनो गोनां जादों। मानो होनबा बयहाबो मोनसे सिमा थायो। जों हारि हिसाबै नांनानै मोनबोनाय रावनि मर्यादाखौ दिनै जोंहाबो मान सनमानै जोङो पस्टार बेनाराव लिरथारनांगौ बेखौ जों हास्थायो। दा बिनि थाखायनो दिनै जायफोर माने बे फसंथान मावख'फ्राव दुलाराय बर' फरायसा आफादा गोनां जानाय समाव जायगा जायगा लाइजाम हैनाय जादों आरो बिनि गेजेरजों खावलायगोन आरो जोंबो दिनै नोंथांमोननि गेजेरजों खावलायगोन जाहाथे बेखौ जाय जेराव बर' अफिसारफोर दं बिथांमोना गावनो गोसो जानानै बेखौ मावनांगौ। बावहाय सोरबा एबसुआ सोरबा थुनलाइ आफादा थांना बुंनांनाय नङा। बे जाहैबाय बर' फिसानि थैनि आंगोनि गेदेमा बर' हारि दानायनि थाखाय बर' रावखौ लिरना लानाया गाव गावनि मावख'आव बे बिबान होननानै सानना लानांगौ। मानोना गुबुना बेखौ रावबो लिरफैनाय नङा आरो हारसा अफिसारफोरखौ जोङो थिननांगौ बे जोंनि बिबान आरो बिथांमोनहा बेखौ मान होनानै लिरगोन जों फोथायो। दा बिनिखायनो
बेवहाय जाहाथे बयबो उन समावब्लाबो बेखौ फालिलांनांगौ। मिउनिसिपाल बर्ड टाउन कमिटिफ्रा नटिफिकेसन एक्सट्रा बरननांगौ। गला दखानाव बेबायदि नामा बर' थानांगौ, एसामिस थानांगौ, इंराजि थानांगौ, बेफोरबायदि मोनसे नियम खालायनानै लानांगौ। मानो होनबा बे बड'लेण्ड आरो बड'लेण्ड ओनसोलाव बेबायदि गावनि रावनि मर्यादाया खुनु फर्दायै जों गाहायाव थाजानायखौ लुबैया आरो बियो जों माहारि आफाद हिसाबै बेखौ जोङो नोजोर लालांबाय थागोन आरो बिनि मावफुंनायाव जों गोनां जायोबा लाइजाम होगोन, बाथ्रा बुंगोन आरो जों गोनां जायोबा खायफा जायगायाव खेंफोरथि होगोन। गोजोन्थों। दिनै तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जिल्लानिनो सिङाव थानाय नैबे तामुलपुर कलेजावहाय जोङो जिल्लानि साफ्रोमबो सानसुमैफोरखौ लानानै सानसुमैफोरनि मोनसे जथुम जों बेवहाय लानाय जादों आरो बे जथुमनि गुबै थांखियानो जाबाय जे बिटिआरआव गासै मोन 26 जाति जनगोष्ठीफोर दङ। आसामावबो बेबायदिनो 45टानिबो बारा जाति जनगोष्ठीफोर दङ आरो बे गासै जनगोष्ठीफोरनि गेजेराव जों बर' हारिया माबायदियै माने बिदा गिदिर हिसाबै जों जानानै थानो हायो आरो बिनि आरोबाव जोंहा मोनसे थांखि आरोबाव बेयो जाबाय मा जोंनि जिल्लायाव दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो सानसुमैफोरनि बिथांमोननि जि माने हाबसोखोमानानै थानाय माखासे सान्थौ, माखासे सानस्रि, बिथांमोननि माखासे रोंगौथि बेखौ जोङो बोसोन हिसाबै लानानै जों माबायदि बर' समाजनि बर' हारिनि थाखाय जों खामानि मावनो हायो बे नोजोरजोंनो जोङो नैबे सानसुमैफोरनि जे जथुम बेखौ जोङो लानाय जादों आरो बेनि गेजेरजों जोङो बर' हारिखौ गेरेमसा हारि दानायनि जि मोनसे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सिमां बेखौ जों मावफुंनो थाखाय तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि साफ्रोमबो जोङो मावथिफोरा जोङो नारा नाथा जोङो नाजागासिनो दङ आरो बेबायदिनो जोङो बिथांमोननि बोसोनखौ लानानै जों गाबोननिफ्राय मोनफ्रोमबो गामियाव हाबनायनि मोनसे जोङो थांखि लादों। बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज बे मोनसे मिशनखौ जों मावफुंनायनि थांखिजों दा बिथांमोननि बोसोन थुलुंगा बेखौ लानानै जों अरायसम जोङो आवगायगोन आरो बे तामुलपुर ओनसोलनि जोंनि सानसुमै, जोंनि हारि अनसुला, जोंनि साफ्रोम दैदेनगिरि बिथांमोननि जि मोनसे डिसिसन बे डिसिसना जेन जोंनि बर' हारिनि डिसिसनजों जोङो माने खाबजानाय जायो आरो जोङो आसामाव जोंनि बिटिआरआव जोंनि तामुलपुर ओनसोलनिफ्रायबो जाथिनि मावनाय माखासे गरन्थ लानाय समाव जोंबो जेन बेवहाय राफोद मोनसे जिल्ला हिसाबै जों बाहागो लानो हायो। बैफोर थांखिजोंनो दिनैनि जोङो साफ्रोमबो जोंनि सानसुमैफोरखौ खौसे खालामनानै जोङो मा होनो मोजां मोनसे थासारि लाबोनायनि गेजेरजों जोङो खामानि मावनो थाखाय नैबे हाबाफारिखौ जों लानाय जादों।